ओनसोलाव दा बयबो गावनि हानाय रोखोमै हमस्टेबो खालायगासिनो दङ जाहाथे बायजोनिफ्राय फैनाय दावबायारि बिथांमोनखौ जोङो सम सम बिथांमोना जुदि बेवहाय थानो गोसो जायोबा बेवहाय थानो हानायनि केपासिटि दा बाव दंसै गोबांथार रेस्टुरेन्ट धाबाफोरबो बेवहाय खालायनाय जाबाय आरो लोगोसेयैनो जोंनि माखासे गोसो गुदुं लाइमोन सेंग्रा बिथांमोनहा बेजोंनो नांजाबनायावनो वाटार पार्कबो मोनसे खालायनाय जाबाय दा बेफोर गासैबो जोंनि माखासे अनुस्थान प्रतिষ্ঠাनफ्रा जोंनि दावबायारिनि बिथांमोननि गोसोखौ बोनो हाबाय दा जोङो सानदों बे रायमना नेसनेल पार्कआ मोनसे बयजोंबो बेयो माने गोसोखांजानाय मोनसे पार्क हिसाबै जाथों दा बेनि थाखायनो अलरेडि बेवहाय गोजाननिफ्राय बायजो हादोरनिफ्राय फैनाय एबा जोंनि हादोरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय फैनाय आलासि बिथांमोनखौ दावबायारि बिथांमोनखौ जाहाथे जोङो दोननो हायो बिनि थाखायबो 13 कौटिनिबो बारा गेस्ट हाउस लुनायनि थाखाय अलरेडि थाखा सेंसन जानानै दङ दा जोङो खालि साइटखौल' नायगासिनो दङ गतिके मोजां मोनसे बे थावनि जाबाय जे समाव मानसिफ्रा जोंनि बे साहा फारसे फैनो गियोमोन नाथाय दिनै बयबो बे हाग्रायावसो फैनो नाजादों जाहोना जाहैबाय दिनै मोनसे गोजोन थासारि फैबाय आरो बेजों लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो खना खनला दिनै जौगानायनि हाबाफारियाबो जाबाय दा बेनिखायनो बेजों गासैबो लोब्बा लाखिनानै बेफोर गासै हाबाफारिखौ मावनाय जादों आङो बड'लेण्ड रादाब एबा गासिबो निउस मिडिया नायग्रा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिग्रोनाय जाहैबाय जे दिनैहाय जोंहा जे रायमना नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो जे रायमनायावहाय मोनसे मेन गेट गायसनबाय दा बेनि असिलायैनो कुसुगाव बाजारनि साखाथियावबो आइबि बांलानि साखाथियाव दिनैहाय बे रायमना नेसनेल पार्कनि मुङावनो मोनसे मेन गेट गायसननाय जादों दा बे मेन गेटखौ मोननानै आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों जोंहा मा होनो बेखौ टुरिस्ट बिथांमोननि थाखाय मोनसे बेरायनानै गोजोन लाहैनो हानायनि थाखाय बेयाव मोनसे गायसनबाय आरो बे गायसननायनि गुबैयानो जाहैबाय जोंहा बेरेंगा सारासो फैनांगौमोन रन्जित बसुमतारी सारासो दा बिथाङा गावहा बिसेस उसुबिदानि थाखाय दिनै आंखौनो गायसनथिनायलाय आं बे गेटखौ गायसननो मोननानै खुब गोजोननाय मोननाय जाहैबाय आं बेनि सायाव बेखौनो मेसेज होनो सानदों जे सिगांनिफ्रायनो जोंहा हाग्रा खाथि हिसाबै हाग्रा ओनसोलनि मानसिफ्रा जे बेवहायनो बन लायनानै बा दंफां दाननानै एसेब्लाबो न'खरखौ सोलिदोंमोन दा रायमना नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो बिथांमोना माखासे दुखु मोननाय फोरमायदों बा खुद्रि साननाय फोरमायदों जों माजों थांनानै माजों न'खर खांनायाव मा राहा लामा लागोन बिनि सायाव गोबां खुद्रिनाय दंमोन दा जोंहा बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारा जे मोनसे बिथांखि होबाय थादों बिथांमोननि सायाव माखासे अनसुंथाइ होगोन एबा माखासे खामानि फोसावनानै होनो बे बिथांखिखौ लादों दा माखासे बुजिलायैयाव बिदि दावराव दावसि जादों दा ओंखायनो एबार बिथांमोना रायमना नेसनेल पार्क जानो थांनायावहाय मा लाबा लाब दं बेखौ एबार निस्सय बिथांमोना मिथिगोन रायजो राजा बिथांमोना गासैखौबो बिनि लाबा लाबा जागोन बेखौ आङो मिजिंथिदों